लोगोफोर दायो जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों माने मोनसे खामानि दङ बेयाव थांनो नागिरदों माबा लायनो नागिरदों नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय था धेकियाजुलि लकेसन हेलौ लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं भिडिअ लाबोलायबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै मोनसे खामानिनि थाखाय बेलेगाव थांनो नागिरदों नोंथांमोना मा खामानि नायलांदो जोबजासिम होमबासो मिथिगोन नालाय चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामला बेल आइकनखौ दाबायला दायो नै थांगासिनो माने लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' लोगोफोर थांगासिनो नै जोङो दायो बे जोंनि लोगो सानै बियो थांगासिनो नै जोंहा सालायगासिनो दायो लोगोआ स' नैबे जाहैबाय स्कुल बियो नायदो माबायदि स' दायो जोंहा ओरै हाबबाय बे जाबाय बागान सापात बागान गायबाय ना जोंना साइडआव नै सालायगासिनो गारियावसो दंलै दायो जोंनो बे जाहैबाय सापात बागान भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो गुबुनबो दाबायना हो लोगोफोर दाबो मोना थांगासिनो नै दासो मोनसे फिसा टाउन मोनदों स' नै दायो मेन रड मोनबाय मोनथारसिगोन लोगोफोर